खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जिल्लाफोराव बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो फैगौ समाव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ गोजोनै बारहोलांनांगौ थाखाय बे समाव सानसुमैफोरजों सावरायनाय हाबाफारि बे हाबाफारि लानायनि गेजेरजों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथां बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां अबिद नार्जारि बिथाङा बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि जाखिनि दफा मावफुंनानै होनाय आरो बिटिआर ओनसोलाव एबा सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि थागिबि रायजो राजा बिथांमोनखौ बे समाव बिटिआरआव सोसनना होबाय एबा सोसननायनि गेजेरजों बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ बिथांमोना मोनबाय आरो बेबायदि बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ जायबायदि राजखान्थि हान्जाया बे समाव मदद होदों आरो आद्रा थानाय माखासे मानि दफाफोरखौ मावफुंगोन बायदि राजखान्थि हान्जा बे हान्जाखौ मदद होनो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथां अबिद नार्जारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन जायगाफोराव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय आरो फैगौ बिसायख'थि बे बिसायख'थिखौ गोजोनै बारहोलांनांगौनि थाखाय बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बा जिल्लाफोराव सानसुमै बिथांमोनखौ एबा बर' हारिनि सानसुमै बिथांमोनखौ लानानै मोनसे सावरायमेल हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे सावरायनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां अबिद नार्जारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ बा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौ जाय राजखान्थि हान्जाया बे समाव मावफुंनानै होबाय सानजा फारसे सिमा बारायनानै होबाय एबा बांहोबाय आरो बेनि अनगायैबो गोबां मानि आयदाफोरखौ मावफुंनानै होबाय आरो फैबाय थानाय समाव जाखिनि आद्रा थानाय दफाफोर एबा आबुङै बिटिआरआव जे सानजा फारसे जे सोसननाय बा सिमाखौ बांहोनायनि थाखाय जायबायदि राजखान्थि हान्जाया खामानि मावदों बे खामानि मावनायखौ हेफाजाब होनांगौ एबा हेफाजाब होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि बिथां अबिद नार्जारि बिथाङा खावलायदों। ओंथिया बेनो जे बे समाव थोंजोङै बिथांमोना फोरमायनो नागिरदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा आरो बेनि अनगायैबो बे समाव सानजा फारसे सिमा बांहोनाय बे बांहोनायखौ मदद होनाय इउ पिपिएल राजखान्थि हान्जा बे हान्जाखौ फैबाय थानाय समाव बे इउ पिपिएल राजखान्थि हान्जानो भट होनो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। दिनैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानजा पार्टआव थानाय जे बावैसो बिटिआरआव जि गंब्रै गामिया हाबदों सताय नमाइल आरो बेजों लोगोसेनो एरारि लगा आरो बेजों लोगोसे दुबदुबि मानस्रि कसारि आरो उरहि लगा बिनि रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायमेल खुंदों आरो बे मेलेमजिबि मेलाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव समनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ बिथा खालामनानै जि सोमावसारदोंमोन बै सोमावसारनायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो अहरह नांथाबनानै बिथांमोना मालाबा समाव फुंनि 2टा 3टा समावनो ओंखाम थफ्ला लानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय आरो बै जि मिशन आरो बे डिमान्डआ जाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो बेबायदिनो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 3थि फेजनि सोमावसारनाय बेखौ बिथांमोना गोसो गुदुङै बाहागो लादोंमोन। दा दिनै बिटिआरनि जि 5थि बिसायख'थि बेखौ लानानै फैबाय थानाय जि 5थि बिसायख'थि बेखौ लानानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि मेलेमजिबि सावरायमेल बेयाव गोबां रायजो राजाफ्रानो गोबां सोंथि सोंदों गोबां बाथ्रा मोनथियैखौ सोंनानै बुजिदों। दा बेबायदिनो सावरायलायनानै दिनै मोजाङै मोजां जानानै थाङो। दा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनाव सोंजों जे फैबाय थानाय 5थि बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा सोरनो भट होनांगौ होननानै। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जादों जे सनितपुर जिल्लानि जे थांनाय गोलाव समनि बिएसि बिटिसि याव जे सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा न'खरसेबो सोजायाखैमोन नाथाय सोमावसारनाया एखेनो सोमावसारनायाव बावसोमलायदोंमोन आरो गोबां मुंख्लंबो जादोंमोन नाथाय बै मुंख्लं जासेयावबो बिएसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय न'खरसेबो बर' न'खरा सोसनजायाखैमोन आरो बेबायदिनो बिटिसि जि गोरोबथा जादोंमोन जि बिटिएडि गोरोबथा जादोंमोन बे बिटिएडि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानि बर' रायजोफ्रा गोबां बावसोमदोंमोनब्लाबो आनखि गावनि आंगोफोरखौ खोमानानै लासेयावबो जे बे बिटिसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय दरसेबो बर' गामिया सोसनजायाखैमोन। दा बेखायनो बिटिआर गोरोबथानि जि 3.1 गेजेरजों जि प्रमद बर' दैदेननाय बै समनि एबसुनि जि मिशन आरो भिजन आरो आथिखालाव प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि उनावबो बिथाङा सनितपुर जिल्लानि
बर' रायजो राजाफोरखौ जि दफानि 3.1 बायदि बिथाङा दिनै सोसनबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम बिनि थाखाय रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा साबायखर बावदों आरो बिटिआरनि चिफ मानगिरि मुस्रि प्रमद बर' मानगोनां बिथांनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद साबायखर बावहरदों मानो होननानै बुङोब्ला जि मोनसे सिमां जि मोनसे आसा बेखौ बै समनि दैदेनगिरिफ्रा जे सनिपुरखौ बिटिआरआव बड'लेण्डआव सोनांगौनि बाथ्राखौ जि गारनानै दंमोन बेखौ नाथाय प्रमद बर'आ बेखौ दिनै मोगथां खालामबाय बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बे सनिपुर जिल्लानि जि साननाय हनाय बेखौ दिनै मोगथां खालामबाय बिनि थाखाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेखायनो फैबाय थानाय बिटिआर सरकारनि जि बिटिसिनि बाथि इलेक्सन जानो थांगासिनो दं बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयो फैबाय थानाय 22 सेप्तेम्बर खालि जागोन दा बै बिसायख'थियाव सोरनो भट होनांगौ होननानै बिथांमोना जोंनाव गले गले सोंदों दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा बाथ्रा जाय सनितपुर जिल्लानि थांनाय गोलाव समनि डिमान्डखौ दिनै आबुं खालामनानै होबाय जाय सनितपुर जिल्लानि दिनै जि हानि जेंनायानो बयनिख्रुइबो देरसिन जेंनामोन सनितपुर जिल्लायाव दा बै जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होबाय दा बिनि थाखायनो बै इसुखौ मावनायनि थाखायनो आरोबाव मर बेयाव गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय आरोबाव जे सनितपुर जिल्लानि जे हा हुनि जेंनाखौ जे 100% जाफुंनांगौनि थाखाय जाय हानजाया जाय सरकारा मदद होदों बै सरकारनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिआरनि बिसायख'थियाव जे भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला आरो जों जथायै रायजो राजाखौ खावलायनाय जादों।